आं बयबो मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खावलायनो लुबैदों बर' माहारि फरायसा आफादनि जि थामथि एनुअल कनफारेन्स आरो बेजों लोगोसे सेथि फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेव बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायनो हमबाय दा गिबियै 25 मार्च बेयावहाय जोंहा दिनै जोंनि मेन पेन्डेल मेन गेट्स आरो डाइनिं हल आरो डेलिगेट सेसनखौ बावैसो उनावहाय ओपन खालामनो थांसिगोन आरो दिनैहाय जोंहा सेन्ट्रेल बन्स हिसाबै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट खोन्दो मोनफ्रोमबो खोन्दोसा बेखौ लानानै जोंहा दिनै डेलिगेट्स जिरायगोन आरो बिनि सायावहाय जोङो फैबाय थानाय समावहाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि सायाव जों गुवारै सावरायगोन आरो बेजों लोगोसे जोंहा बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि जि बर' माहारि फरायसा आफाद दानाय बेखौ एक्सटेनसन एबा जों फुवारनायनि बे हाबाफारिखौ लागोन आरो बेजों लोगोसे जोंहा गुवाहाटि आरो बेजों लोगोसे शिलं बे इउनिटखौबो दिनै दानाय जागोन आरो बे हाबाफारि बादियै गाबोननि 26 मोनायाव 26आव जोंहा गासैबो नर्थ इस्टनि जोंनि ट्राइबेल माहारिनि मोनफ्रोमबो फरायसा आफाद बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा गाबोन जोंहा सेमिनार मोनसे जिरायगोन आरो बे हाबाफारियाव गासै 21टा ट्राइबेल स्टुडेन्ट्सनि लिडार्स बिथांमोना नुजाफैगोन आरो बेयावहाय जोंहा फैबाय थानाय समाव जोंनि बर'फोरनि जेंना आरो गासैबो ट्राइबेलफोरनि जेंना गासैखौबो लानानै जोङो गासैबो इउनाइटेडलि मोनफ्रोमबो ट्राइबेल फरायसाफोरजों जों गुवारै सावरायनानै फैबाय थानाय समावहाय बर'फोरनि रैखाथि थामोनथा आरो गासैबो ट्राइबेल जोंनि नर्थ इस्टनि माहारिफोरनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों मोनसे हाबाफारि लानाय जागोन आरो बे हाबाफारिखौ गाबोननि सेमिनार एबा डेलिगेट्सनि गेजेरजोंनो जों थिरांथा लानाय जागोन जेरै जोंहा इउरपआव नुयो नेट' नर्थ एटलान्टिक ट्रिटि अर्गानाइजेसन बेवहाय गोबां इउरपियान नेशन्स बिथांमोना दिनै इउनाइटेडलि मोनसे माने फ्रन्ट इउनाइटेड फ्रन्ट हिसाबै बिथांमोना स्टेन्ड जायो बेवहाय बिथांमोननि कालचार बिथांमोननि पलिटिकेल राइट्स राजनितिक अधिकार बिथांमोननि हा हुनि अधिकार आरो बिथांमोननि हादोरनि जे रैखाथि थामोनथानि थाखाय बिथांमोनहा बेनि थ्रुयै बिथांमोना खामानि मावो दा बिदिनो जोंहाबो दिनै बर' हारि हिसाबै जों हारसिङै जुजिब्लाबो दिनैहाय जोंनि बिरोधि बिथांमोनहा बर'फोरनि जि जुजिनाय आरो बर'फोरनि जि हास्थायनायखौ बिथांमोना दिनै नाख्रेबाय थादों दा दिनैनि समाव बर'हा रावबो गैया बर'फोरनि गेजेराव मोनफ्रोमबो आफाद एबा दैदेनगिरिफ्रा दिनै गावबा गाव राजनितिक मुलाम्फानि थाखाय दिनै बिथांमोना फारसा-फारसि जाबाय दिनै आलादा रायजो जे बर'फोरनि देरसिन सिमां बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव दिनै रावबो दिनै गुरुत्व गैलिया ध्यान गैलिया नाथाय जोंहा दिनै यां जेनेरेशन्सफ्रा दिनै फैनानै बेखौनो जों जि जागायजेननाय हाबाफारि बेखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों दिनै जानजि खाफ्रादों गतिके दिनै बर' हारिनि गेजेरावहाय दिनै बनसुनि जि आलादा रायजो सिमां नुनायखौ दिनै बेखौबो दिनै बै जोंनि बिरोधिफोरनि थुनलायनायाव बिथांमोना दिनै जोंखौ होबथादों एबा दिनै फोजोबनो दिनै आखायाव लादों गतिके बिनि थाखायनो जोङो बनसुआ जि हायो जोंनि रायजो राजाखौ लानानै जों आवगायगोन नाथाय एबार जोङो गोदानै जोङो खायदा आरो कौशलनि गेजेरजों गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बिथांमोननि जातिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो जोंनि बनसुनि जि आलादा रायजो सोरजिनायनि जि सिमां बेखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोननि सहाय आरो मदद लानो थाखाय नैबे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ जों दिनै लानाय जादों आरो बेयो जारिमिनारि बर'फोरनि गेजेराव जाय थांनाय समावहाय बर'फोरा दिनै दैदेनगिरिफ्रा सोमावसारदोंमोन नाथाय इनक्लुसिभ पलिसिखौ लानो हायाखै नाथाय बनसुआ दिनै बेखौ लानानै बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ दिनै जाफुंसार होगोन आरो बिदिनो 27 आवहाय जोंहा गेवलां अपेन सेसन दं आरो बे अपेन सेसनावहाय जोंनि बर' हारिनि जे सोमावसारनायखौ मोजां मोनग्रा दिनै बिल प्रदेश बिग्रा आलादा रायजो दिनै राजस्थान मध्य प्रदेश बेफोराव बिथांमोना दिनै आलादा रायजो बिल ट्राइबेल माहारिफोरा जि बिदों बिथांमोननि एमपि मानगोनां राजकुमार राउत बिथाङाबो दिनै भारतनि बिथाङा लक सभानि सासे एमपि बिथाङाबो फैगासिनो दङ आरो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लागोन जगदान होगोन जिहेतु बिथांमोनाबो सोमावसारदों जोंनि सोमावसारनायखौ बिथांमोना दिनै फोथांनो थाखाय जोंनि बे बनसुनि एबा फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभआव बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे
बिथांनिनो एमएलए मध्य प्रदेशनि बिल प्रदेश बिग्रा बिल ट्राइब्सनि सासे एमएलए बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लानो फैगासिनो दङ आरो बिदिजों लोगोसे जोंहा जोंनि आसामनिनो गोबां ट्राइबेल नेताफोर जेरै गुवाहाटी हाइकर्टनि मानगोनां एडभकेट राजु देउरि बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बारग' आइएएस रिटायार्ड आइएएस बारग' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनार जन इंथि खाथार बिथाङाबो दिनै बे हाबाफारियाव जगदान भाबै बाहागो लाफैगोन दिनैहाय जोंनि बे हाबाफारियावहाय मोनफ्रोमबो ट्राइबेलनि नेताफ्रा दिनै बड'लेण्ड रायजो जानांगौनि थाखाय बिथांमोनहा अलरेडि जोंनि सायाव सलिडारिटि दं आरो जों डिप्ल'मेटिकेलि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों दिनैनि नैबे हाबाफारिखौ लानाय मोनसे मोगथां महर आरो बनसिनि बेबो गिदिरथार मोनसे जोंनि साक्सेस होननानै जों साननानै लादों आरो बेनि गेजेरावहाय जितु बनसिनि जि दैदेननाय बे दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै गोबां ट्राइबेलफ्रा जोंनि गेजेराव मोनसे जोंजों कमिउनिकेसन जों सावरायदों जोंनि ट्राइबेलफोरनि फैबाय थानाय समनि जितु ट्राइबेलफोरनि इस्यु बे इस्युनि सायावहाय जोंहा माबा मोनसे स्टेप लानानै जों इउनाइटेडलि जों आवाज होनो जितु जों मोनसे हारि हिसाबै जों आवाज होयोबा दिल्लीया खोनासङा गतिके दिल्लीखौ खोनासंहोनो थाखाय जों इउनाइटेड फ्रन्ट हिसाबै जों खौसेयै खामानि मावनो थाखाय नैबे ट्राइबेल पिपल्स कनक्लेभखौ जों जारिमिनारि हिसाबै जोंनिनो बे बर'फोरनिनो जोनोम बर'फोरनिनो हादोर जोंनि बड'लेण्ड रायजोआव जों बेखौ बानायनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंना मानगोनां मेघालयानि चिफ मिनिस्टार मानगोनां कनरेड के सांमा बिथाङाबो जोंनि बे हाबाफारिखौ ओरैबायदि मदद होदों जेरै बिथाङा दिनै 10टा 6 शेड्युल काउन्सिलनि सासे चेयारमेन हिसाबै भारत सरकारा बिथांखौ दिनै दायथ' होदों बेवहाय गोबां जोंहा दिनै फैबाय थानाय समावहाय 125 एमेन्डमेन्ट जाय 6 शेड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामगोन बिनि सायाव बिथाङा दिनै जोंजों गुवारै सावरायदों जिहेतु जों बिथांखौ होनदों जे जोंहा दिनै गोबां ट्राइबेल 6 शेड्युलनि जि समस्या जोंहाबो समस्या दं नाथाय बै समस्याया दिनै जोंहा गिदिरथार बांसिन जोंहा गिनांगौ दं होननानै बिथांखौ जों खावलायहैदों मानो होनोब्ला जोंहा 2020नि गेजेराव जितु बिटिआर एग्रिमेन्ट मोनबाय बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंहा माखासे पावार एन्ड फांसन माखासे डिपार्टमेन्टफ्रा लांजोब्बाय दिनै जोंहा बोसोरबा जाबाय खुनु रिक्रुइटमेन्ट पलिसि गैया दिनै आसामा दिनै बोसोरबानि गेजेराव गोबां पस्ट क्रिएट खालामनानै होबाय नाथाय जोंनि बे बिटिसि 6 शेड्युल एरियायावहाय दिनै बोसोरबानि गेजेराव खुनु पस्ट क्रिएसन जायाखै 3000नि बारा पस्टआ दिनै खालि जानानै दं नाथाय जोंनि बे खालि जानाय पस्टआवहाय बिथांमोना आसामाव रिक्रुइट खालामनानै जोंनाव फाथायहरदों एबा दिनै अबजेक्सन खालामनायनि उनाव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुइट खालामालासिनो बिथांमोना ट्रेन्सफार हरदों बे हाबाफारिखौ दिनै नन ट्राइबेलफ्रा मावगासिनो होननानै जों गुवारै सावरायदों नाथाय बिथाङा जोंनि बे समस्याखौ मिन्थिनानै जिहेथु जोंखौ खावलायदों जिहेतु नोंसोर 6 शेड्युलनि ट्राइबेल फरायसाफ्रा ज' जानानै मोनसे सिद्धान्त ला बे सिद्धान्त लानाया जाहैबाय दिल्लीयाव थांनानै सावरायनायनि पलिसि बेखौ आङो दिनै नोंसोरखौ मदद होगोन आं सहाय होगोन आरो होम मिनिस्टारखौ लोगो हमनो थाखाय आं नोंसोरजों गसंगोन ट्राइबेल आं सासे चिफ मिनिस्टार हिसाबै बर'फोरनि नोंसिनि गोबाव सम नांनायखौ आं दिनै गोसो गोरबोजों फोथायदों आरो नोंथांमोननि जानानै आं जेब्लायबो सिन्था खालामो मानो होनबा जों गार' आरो बर' बिदा फंबाय होननानै बिथांमोना गोसो गोरबोजों जोंनि जे बनसुनि सोमावसारनाय जे बनसुनि थांखि बिथाङा जेब्लायबो जोंजों दं होननानै जोंनि गेजेराव बिथांमोना आशीर्बाद हरदों दा बेनि थाखायनो आं बुंदों दिनैनि बे जोंनि बे बर' माहारियारि फरायसा आफादनि 3rd एनुवेल कनफारेन्स आरो फर्स्ट जारिमिनारि ट्राइबेल पिपल्स कनक्लेभ बे हाबाफारियाव आं मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ बे मिडियानि गेजेरजोंनो खावलायहरदों बे नोंथांमोनाबो गुबुन गुबुन ट्राइबेलफोर बादि जितु बनसुनि जे दैदेननाय जे आलादा रायजो सिमा आलादा रायजो सोरजिनायनि जे थांखि बेखौहाय बिथांमोन बादि दोलोर माने ज' ज'यै फैनानै सहाय होफैनो थाखाय आरो जोंनि बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानो थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।